हेलो लोगोफोर नायलांदो बियो डिमापुर टाउन जोबजासिम नायलांबानो जाबाय जोबोद इन्टारेस्ट दिनैनि भिडिअआ Sharso lagi kok boy, menda. Be imbutiria nailani. Bini sharso nangguno ni imbutiria. Naiban jabai Dimapuraw. Bil 1 sharso. Logofor like, subscribe खालामना होदो आंनि चेनेलखौ. दा फ्लाइओभार सायाव दङ नै फ्लाइओभारनिफ्राय नै डिमापुर टाउनखौ माबायदि नुयो नायबानो जाबाय आरो नायलां फारसेनिफ्रायनो देखायगोन आङो नैबे ट्रेन स्टेशन डिमापुरनि नुनाया फ्लाइओभार आरोखि नै ट्रेन स्टेशननि गेट आर्मिफोरसो ओंखारबोबायलै बेरायनोबा मालाबा कमेन्ट हर आंनो कन्टेक्ट ला हेलो लोगोफोर बे भिडिअनि गेजेरजों आं मोनसे गुरै खावलायनाय जायोदि
बे भिडिअ'आव बर'फोर नायदोंब्ला साफ्रोमबो लाइक खालाम आरो हारसाफोर नायदोंना मादों आं मिन्थिनो मोनाखै लोगोफोर आंना चेनेला गोदानसोना बिनिखायनो लोगोफोरखौ खनसे फिन खावलायफिननाय जाबाय। नैबे राजबारि खाथिनि जनस्रि दैमा सेरनि नायलां लोगोफोर बे दैमानि नामा जनस्रि दै बर' हिन्जावनि नाम बर' राजानि नेरसोननि खाथियावनो बे दैमाया।